नाग्रिजुलि बियाबनि सिङाव थानाय 2 नं खाथरबारि बे गामिनि बाथौ थानसालि बेवहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 12 लाखनि जाबायदि बाथौ थानसालि लुफुंनो थाखाय राङारि मदद मोनदों आरो बिनिनो गाहाय खुन्थियाखौ दिनै गायजेननाय हाबाफारि लादों आरो बेवहाय आरजनि गेजेरजों बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। गमामायैनो गोजोननाय मोनदों, मानो होनबा बिटिआर गभर्नमेन्टनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानायाव सारा बिटिआरआवनो बाथौ थानसालि लुफुंनाय आरो माखासे आलारि सोरां बिथांखि लानानै दिनै थानसालिफोराव राङारि अनसुंथाइ होनो हानायनि जोहै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों बे समावनो। मानो होनबा गोबां जोङो आगोलाव बेबायदि आसनिफोरखौ मोननो हायाखैमोन, नाथाय बिटिआर गभर्नमेन्टनि जोहै गोबां बाथौ थानसालिफोरखौ जों दिनै मोननो हादों आरो बिथांखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै साबायखर बावदों। बेथ' जोंहा गाहायै जोंहा बेहाय बारा आसनि बा बिथांखि ओरैबायदिहाय गैया, नाथाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि फ्राय सावरायनाय लेखा आरो बिथांखौ जों खावलायदों धोरोमारि बिथिङाव जाबायदि जौगानायनि थाखाय जोंखौ हेफाजाब होलांनांगौ बिथांखौ जों खावलायदोंमोन आरो बिथाङा दिनै हेफाजाब होबोबाय थादों आरो माखासे बिथिङाव दिनै मेल मिटिंफोराव आरो गोबां जों दिनै आरजिआइजों सावरायनायाव आरो बहाबा थांनायाव जा बेबायदि जों हेफाजाब मोननो हादों। थानसालिफोरनि लुफुंनो थाखाय बिथांजों सावरायनायाव गोबां जोङो बेबायदि स्किमफोर लानानै जों थानसालिफोरखौ लुफुंनो हायो नामा, बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों गोबां थानसालिफोरखौ लुफुंनो हानाय जोङो मोननो हादों।